हेलौ लोगोफोर गुड इभिनिं आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव जोबोर मोजां दं आरो लोगोसे नोंथांमोननि अननायाव बा इसोरनि अननायाव आंबो जोबोर मोजाङैनो दङ। दा लोगोफोर जोङो इसोरनि अननायाव बेफोरबायदिनो अराय सम जों लोगो मोनलायबाय थाथों नङा होमब्ला नोंथांमोनजों बा आंजों मोजां गाज्रि बेफोरबायदिनो सावरायलायबाय थानो हादों ना। दा लोगोफोर दिनै आङो मानि थाखाय भिडिअ लानानै फैलायगोन नोंथांमोना निस्सय सानदों जानो हागौ मानो साना जानो बयबाबो सानखागोन नङा होमबा। आं भिडिअ लानानै फैनायनि सोमोन्दोआनो जाहैबाय जोंहा जाय सुबुङा बै समनिफ्रायनो BJP हान्जायाव सिनायजानाय बा BJP हान्जानिमोन होननानै मिथिजाखानाय सुबुं बा BJP हान्जानिनो मार्का गोनांखा होनना बुंजायो। बै बिथाङा माने थांनाय बाराव अर्थात थांनाय इलेक्सनाव बिथाङा माने UPPL हान्जायाव जबदान जाहैबाय। UPPL हान्जायाव जबदान जानायनि गेजेरजों बिनि उनाव फैनानै दिनैनि गेजेराव बिथाङा मिस्टार चन्दन ब्रह्म बिथांमोनखौबो माने UPPL हान्जायाव जबदान जाफैसिगोन बा प्रमदजों लोगो जाफैसिगोन थाफैसिगोन होननानै गोबां ससियेल मिडियानि गेजेराव दावराव खालामगासिनो दं बा फोसावगासिनो दं नङा होमबा। दा जाय सुबुङा बुंदों बिनि नामखौ आं लालायलिया नोंथांमोना निस्सय भिडिअ नुब्लानो सिनाय मोनगोन बा मिथि मोनगोन। अर्थात बयबाबो सिनायजोबखायो बे बिथांखौ। बिनि खारनावनो आं बिथांनि मुंखौ लालिया नोंथांमोनानो नायनानै सिनाय मोनखागोन बा मिथिखागोन। जाय हक माने बिथां चन्दन ब्रह्मआ UPPL हान्जायाव थारैनो थांमारसिगोन नामा बा UPPL हान्जायाव प्रमदमोनजों थारैनो गोरोबहैसिगोन नामा आरो बिथां चन्दन ब्रह्मआ UPPL हान्जायाव BJP दोलोखौ गारनानै थांनानै मिलायनानै मोजां खामानिखौ मावहैमारसिगोन नामा। जुदिहाय BJP हान्जानिफ्राय बिथाङा UPPL हान्जायाव थाङोब्ला थारैनो BJP हान्जाया मा जागोन बै बाराव जेनगोन ना देरहागोन BJP हान्जाया आरो UPPL हान्जाया देरहागोन ना जेनगोन बिनि गोबां कनफिउज जागासिनो दं नङा होमबा रायजो राजाफ्रा। दा दिनै आं बेफोरनि बेलायावनो भिडिअखौ लानानै फैदों नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आं बेखौनो नोंथांमोननिसिम आसा खालामहरदों। आरो जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदों बे बिथांमोनखौ आं मोनसे गुरैयै रिकुवेस्ट खालामहरो अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो आरो लोगोसे खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो दाबायनानै लायो जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपल'ड होबाय थानायफ्रा नोंथांनिसिम लगे लगे मोनहैनो हायो आरो नोंथाङा बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों गोबां बुजिनानै लागोन जे आरो लोगोसे भिडिअफोरखौ जाय बिथांमोना मोजां मोनदों अननानै खनसेखौथ' लाइक हर आरो लोगोसे हायोब्ला आंनि चेनेलखौ शेयार खालामना होबानो जाबाय। लोगोफोर बिदिब्लाथ' जोङो मेन टपिकखौ सावरायदिनि नङा होमबा। दिनैनि मेन गुबै बाथ्राफ्रानो जाहैबाय चन्दन ब्रह्म बिथाङा जे UPPL आव माखौ नुहरनानै बा माखौ मोजां मोननानै जबदान जाहैनो नागिरदों बे गोबां रायजोफोरनाव सोंलु बा कनफिउस। बे जानो हागौ चन्दननि नोजोराव UPPL हान्जाया जोबोद मोजां खामानि मावगासिनो दङ बा UPPL दोलोआ गोजौ फारसे आग बारिलांनो हाबाय दङ बा आगान सुरलांनो हागासिनो दङ रायजो राजानि जेंनाफोरखौ सल्भ खालामनानै होनो हागासिनो दं बा समाधान खालामनानै हागासिनो दङ। बिनि खारनावनो बिथाङा UPPL हान्जाखौ मोजां मोनदों जानो हागौ नाथाय रायजो राजाया मोजां मोनदोंना मोनाखै बेखौ मिथिया दै बा आं गोसो गोरबोजों मोजां मोनदोंना मोनाखै बेखौ आंबो बुंनो हाया। मानो होनबा जोंनो नांगौ जिखियानो जाया UPPL आनो जा BJP आनो जा जोंनो नांगौ माने रायजो राजानि जेंनाखौ फोजोबनानै होनो हानाय रायजो राजानि बर' रायजो राजाफोरनि माखासे प्रब्लेमफोरखौ सल्भ खालामना होनो हानाय। जोंहा सिगांनिफ्रायनो आं बारे बुङो दिनैबो बुङो बे बाथ्राखौ आङो जोबथेसालियाव जाय बिथांमोना BTR एकर्डखौ खालामनानै लाना फैदोंमोन आरो BTR एकर्डनिनो सासे मस्ट बेसेबांबा गिदिर बुंजायो जोङो हाथियार लानानैबो सानसे समाव सोमावसारबोदोंमोन बिथाङा NDP आफादनि प्रग्रेसिभ नङा होमबा मिस्टार डियार नाब्ला अर्थात रन्जन दैमारि बे बिथांमोनखौ बा बिथांजों थाफानाय माखासे लिडार केडारफोरखौ जेलनिफ्राय उदां खालामनो हानाय बिथांमोननि माखासे सिनियर जुनियरफ्रा न' दङ बा किसुमान कम्पानिफ्राव खामानि मावनानै जानो गोनां जानानै दङ बिथांमोना दिनैसिमबो थेवब्लाबो माने बिथांमोना उदां अख्राङाव थानो हायाखै बा गोजोनै बिसि फिसाजों मोखां नायलाय ओंखाम ओंख्रि बोथिसे मोजाङै जालायनो हायाखै। बैफोरबायदि बिथांमोननि केसफोरखौ जाहाथे फोजोबनानै होयो बैफोरबायदि सरकारखौनो जोंनो नांगौ जानानै फैयो। दा दिनै जोङो बुंनो थाङोब्ला चन्दन ब्रह्म बिथाङा UPPL हान्जायाव थाहैनानै मोजां खामानि मावलांनो सानदोंबा जोंहा बेखौ बुंनांगौ जेबो गोनांथि गैया बा जायखि दोलोआवनो थाया मानो जायखि हान्जायानो जाया मानो जोंनि थाखाय रायजो राजानि थाखाय मोजां खामानि मावलांब्ला जोङो बेखौनो गोसो गोरबोनिफ्राय वेलकाम खालामनानै लायो नङा होमबा रायजोफोर। दिनैनि दिनाव BJP हान्जाया रायजोनि थाखाय मोजां खामानि मावोब्ला BJPखौ जों वेलकाम खालामगोन। UPPL हान्जाया जुदि रायजोनि थाखाय मोजां खामानि मावोबा जों UPPLखौ वेलकाम खालामगोन नङा होमबा। जाय हक जिखुनु जोङो गुबुन पलिटिकेलजों जाहाथे मोख्राफोरबायदि फिदिंजाबाय थानो नाङा बा बारथिं होजाबाय थानो नाङा। जेरै दा जोंखौ BJP सरकारा अर्थात BJP सरकारनि आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा जेरै जोंनि दा UPPL हान्जाखौ बा BJP हान्जाखौ मोख्रा फिदिंगासिनो दङ बा थावख्रि फिदिंनाय बायदि फिदिंगासिनो दङ। थिग बैफोरबायदि सुबुंनिफ्राय एसे आनज्रायनानै थायोब्ला बा बेबायदि सुबुंनिफ्राय गोजान जानानै जोंनि बर' हारिनिनो पार्टी होननानै
UPPL आरो BPF बे मोननैखौनो जोङो गासिबो सापर्ट होलायोबा बा मोननैजों जुदि मोनसे जानो हायोब्ला जोबोद जोबोद रोजा रोजा साबायखर थागोन गासै बर' रायजो राजानिफ्राय आरो अराय सम माने बर'फ्रा ओरैनोबाबो उइनारावनो देरहालांखागोन जास्ट जाफुंसारनोल' नांगौ बर'नि साननाय हनाय रायजो राजानि आरो जोंहा बिर जोहोलावफोरनि एबसुफोरनि मोननांगौ मोन्थायखौ होनांगौ NDBफोरनि मोननांगौ मोन्थायखौ होनांगौ एबसुनि जेंनाखौ फोजोबना होनांगौ NDBनि जेंनाखौ फोजोबना होनांगौ बास अब्लानो गासै रायजोआनो जोबोद गोजोननाय फैगोन आरो रोजा रोजा खुसि फैगोन मोनसे सानसे समाव बे बड'लेण्ड एरिया होनबाय थायोना बे बड'लेण्ड एरियायाव बर' रायजो राजाफोरनि खुगायाव बयनिबो खुगानिफ्राय हाथाइनि महरखौ नुगोन मिनिनाय मेगन मोखांफोरखौ बेसां नुजोबगोन मानो होनोब्ला बर'फोरनि जेंनाया जोब्बाय बिनि खारनावनो बै समाव गासै बर' फिसाफ्रानो खुसि जागोन बा खौसे जागोन दा लोगोफोर नोंथांमोना बै जाय बिथाङा जे BPF हान्जानिफ्राय UPPL हान्जायाव फैदों आरो चन्दनखौ गोबां खोथा बुंदों बे बिथांनि बुंनाय भिडिअखौ नोंथांमोना ससे नायनानै लादो কৰিম আৰু সেইদিনাখন আমি সেইটো কথা ক'ব বিচাৰিছোঁ যে BPF দল সেইদিনাখনে ৭৫% সেইদিনাখনে নাইকিয়া হ'ব আৰু যি 25% থাকিব লোকসভা ইলেকশ্যনৰ পিছত একেবাৰে 25% নাইকিয়া হৈ যাব আৰু আমাৰ যোনটো BPFক শূন্য কৰা যোনটো অপাৰেশ্যন আছিলে সেইটো আমাৰ 75% সেইদিনাখন পূৰণ হ'ব আমি চন্দন ব্ৰহ্মৰে কথা কৈছোঁ তেখেত অতিৰে UPPLত যোগদান কৰিব এই কথাটো আমাৰ চিফ মহোদয় আছে তেখেতে নিৰ্ধাৰণ কৰিব এনে আমাৰ বাকী কথা বাৰ্তাবিলাক হৈ গৈছে তেখেতে UPPLত যোগদান কৰিব বহুত বাগা লিডাৰ আছে চন্দন ব্ৰহ্মৰ লগত তেখেতৰ প্ৰাক্তন MCLA আছিলে বহুখিনি MCLA তেখেতসকলৰ লগত আহিব আৰু প্ৰাক্তন MLA BPF তেখেতসকল আহিব बे बिथांनि बुंनाय भिडिअखौथ' नोंथांमोना निश्चय नुबाय खोनाबाय नङा होमबा बे बाथ्राया गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों गोसारगासिनो दंखायो आरो गोसारखानाय थेवब्लाबो आं दिनै फिन खेब नोंथांमोनजों सावरायनो होननानै बे भिडिअखौ आं लानानै फैफिननाय जादों मानो होनब्ला नोंथांमोना जाहाथे नायनानै आरोबाव गोसोआव गोग्लैयो बा सानबावनो हायो बिनि फारसेसो आं नोंथांमोननो दिनैनि बिथांनि बुंबावनाय भिडिअखौ लाना फैदों दायो निश्चय नोंथांमोना बुजि मोनदों नायनानै मिथि मोनदों नङा होमबा थारैनो बिथांनि बुंनाय बाथ्राफ्रा माबायदि जादों बा बिथांनि बुंनायाव चन्दन ब्रह्म बिथाङा UPPL हान्जायाव जाहैमारगोन नामा बा थांमारगोन नामा बिनि बाथ्राखौ बिथाङा बुंदों दा नोंथांमोना मोनबाय जेला दानिया फैदो जोङो नेक्स्ट बे बिथांमोननि बुंनायाव बा अर्थात प्रमद बर' बिथांमोननि बुंनायाव फेरेंगा सारमोननि बुंनायाव बे चन्दन ब्रह्मआ बिथांमोनखौ प्रेसमिटनि गेजेरजों मा बुंदों बेबो गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों गोसारखानाय ना आं बारे बारे बुंदों दहायनिफ्रायनो नोंथांमोनखौ गोसोखांहोफिननो थाखायसो आं बे भिडिअखौ लाना फैफिननाय जादों मानो होनबा फिन खेब आं नोंथांमोनजों सावरायदों नोंथांमोना जाहाथे गोसोआव गोलैफिनो बा मोजाङै रिजायनानै नायफिनो स' बिदिब्ला लोगोफोर थुदो जोंहा चन्दन ब्रह्म बिथाङा मा बुंदों बिथांमोननि बुंनायाव जों बे भिडिअखौबो नायनानै लाग्रोदो जेनेকি তেখেতসকলে কথাবিলাক কয় প্ৰমোদ ভাইয়ে এইবিলাক কথাৰ কোনো সত্যতা নাই আৰু তেখেতসকলে এনেকুৱা ধৰণৰ কথা কৈ গোটেই পৰিৱেশটো এটা উপৰঙা কৰিব চেষ্টা কৰিছে এই কথাকে আমি ভাল নাপাওঁ কাৰণ অনাবৰ ভাষী ৰাইজ সদায় BPFক আশীৰ্বাদ কৰিছে আৰু হাগ্ৰামা ডাঙৰীয়াক মনে প্ৰাণে সকলো ৰাইজে ভাল পায় BJP আৰু UPPL ইতিমধ্যে বহুতো ঠাইত তেওঁলোকে বেচা কিনা আৰু যেটো এডজাষ্টমেন্ট এটো ৰাইজে এতিয়াই দেখা পাইছে আৰু ফিল্ডৰ তেখেতসকলে এইবোৰ কথা কৈ পেলালে আৰু এইটো এটা মাইনাস পইণ্ট তেওঁলোকৰ কাৰণে এই কথাটো তেওঁলোকে বুজা নাই তেখেতসকলৰ যেটো ক্যালকুলেশন তাত তেওঁলোকে ভাবি লৈছে এই এনেকি পলিসি দি আমাৰ ভোটটো ট্ৰান্সফাৰ হ'ব বা প্লাস হ'ব মুঠে নহয় এই বেচা কিনা ৰাজনীতিটো আজিকালি ৰাইজে বেয়া পায় BTC অঞ্চলত বসবাস কৰা আমাৰ বঙালী হিন্দুকক ভাগিক ধৰ্মীয় সংখ্যালঘু আৰু ভাগিক সংখ্যালঘু ধৰ্মীয় সংখ্যালঘু যিমান আদিবাসী ভাইসকল কোচ ৰাজবংশী ভাইসকল সকলো জাতি জনগোষ্ঠী BPF দলক সদায় ভোটদান কৰি আহিছে তো গতিকে এইবাৰ হিন্দু বঙালী BPFক ভোট দিব না নাই এইটো এটা প্ৰশ্নই হ'ব নোৱাৰে সদায় BPFৰ লগতে হিন্দু বাঙালী সম্প্ৰদায়ৰ জনগণ BPFৰ লগত সদায় আছে আমি কাক ভয় কৰিম BPF ৰাজনৈতিক দল গঠন কৰাত BJP আমাক সহায় কৰা নাই তিনিবাৰ যেটো কনজিকিউটিভ ইয়াৰ্স BTC যেটো BPF সরকার হৈছে তাত BJP তথা যেবিলাকে আজি নেতা কৰ্মী সকল আছে তেওঁলোকৰ একো কন্ট্ৰিবিউশন নাই এই ৰাজনৈতিক দল
ৰাইজক লৈ আগুৱাই যোৱাৰ ক্ষেত্ৰত আমি যথেষ্ট কাৰণ ৰাইজে আমাৰ লগত আছে আমি ৰাইজৰ লগত আছোঁ আমি সদায় ৰাইজৰ প্ৰতি আমি দায়বদ্ধ जोबथारनायाव नोंथांमोना गासैखौबो भिडिअखौ ए टु जेड नायनानै बुजि मोनबाय बा मिथिबाय आङो आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै बा जोबोर गोजोननाय मोन्दों बा बुजि मोन्दों मिथि मोन्दों जाय बिथांमोनहा बबेथिं थांनो नागिरदों होनना बुंदों आरो बिथांमोना मा बुंखो चन्दन ब्रह्म बिथांनि खुगानिफ्राय मा फिननाय मोनखो दिनै नोंथांमोना निश्चय मिथि मोनबाय बा बुजि मोनबाय माब्रैहाय पलिटिकेला सोलिबाय थायो आरो माब्रैहाय बा पलिटिकेला गोहोम गोलैयो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिदों नङा होमबा पलिटिकेल होनना बुङोब्ला आंनि साननायाव फल्ससो दै लोगोफोर पलिटिकेल होनना बुङोब्ला फल्स माने नंखाय दिनै दं गाबोन गैया बबेथिंबा मोजां नुहुरबा बिथिं थांलायबाय बबेथिंबा गाज्रि नुहुरबा बेखौ गारना थांलायबाय बेबायदि आरोखि पलिटिकेला आंनि साननायसो बे लोगोफोर नोंथांमोननि गोसोआव मा सानदों आं बेखौ मिथिया जिखियानो जाया मानो जाय हक जोंनो नांगौ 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 अराय सम जोंनो बर'फोरनो गोजोन नांगौ आरो बर'नि जेंनाखौ सुस्रांनाय सुबुं बा लिडारफोरखौ जोंनो नांगौ नङा होमब्ला थ' लोगोफोर दिनै आङो लोगोफोर भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन नोंथांमोना निश्चय बुजिबाय आरो निश्चय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला खनसे लाइक खालामहर प्लिज बावनो नाङा लाइकखौ बावनो नाङा नोंथांमोना अननानै मानो होनबा लाइकजोंनो सापर्ट दङ होननानै जों जोबोर साननो गोनां जायो एबा मिथियो नङा होमब्ला अनलि कमेन्टल' नङा लाइक डान प्लिज अननानै अब्ला आं बेखिनियावनो भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय जय हिन्द बर' हारिनि